हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बड' नेचारेल इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सावरायनो आखायाव लादों फेनेल फिथाइनि सोमोन्दै। फेनेलखौ जायोब्ला जों बेनिफ्राय मा गुन मोननो हायो आरो फेनेलखौ जायोब्ला जों मा बेमारनिफ्राय जों बारग'नो हायो, आं नोंथांमोनजों ए टु जेड सावरायगोन लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो। दानिया फैदो गुबै आयदायाव। से नाम्बाराव दङ जाहैबाय जोंहा फेनेलखौ जाबाय थायोब्ला जोंहा ब्लाड सुगार जानायनिफ्राय जथेस्थ' जों रैखा मोनो। आरो 2 नाम्बाराव दङ लोगोसे जोंनि देहायाबो फेनेल फिथाइखौ जाबाय थायोब्ला मोजाङैनो गोख्रोङैनो थायो। 3 नाम्बाराव दङ जोंहा ब्लाड प्रेसार जानायनिफ्राय फेनेलखौ जाबाय थायोब्ला जों बारग'नो हायो। 4 नाम्बाराव दङ जोङो फेनेल फिथाइखौ जाबाय थायोब्ला जोंनि हार्टआ साफा थायो, मोजां थायो आरो स्ट्रं जायो। 5 नाम्बाराव दं जोंहा लोगोसे जोंनि ल' प्रेसार जानाय लोरबां देहायाबो जथेस्थ' लेभेलाव फैयो। अब्ला नायदो लोगोफोर, हाइ प्रेसाराबो जुदि खम जायोब्ला आरो ल' प्रेसाराबो जुदि लेभेलाव थायोब्ला होमब्ला मा एसे मोजां मुलि। नोंथांमोनहा मुलि साननानै जा, थावैखौ दानांजा, नोंथांमोनहा बेखौ गावनि देहानिनो मुलि साननानै सम जाबानो जाबाय। 6 नाम्बाराव दङ जों फेनेलखौ जायोब्ला जोंनि देहाफोराव केन्सार जानो नागिरनायनिफ्राय केन्सारनिफ्राय जोंखौ जथेस्थ' मदद खालामो, होबथायो। आरो 7 नाम्बाराव दङ जोंनि देहाया इमिउनिटि बारायो, जोंनि देहाया गोख्रों जायो। 8 नाम्बाराव दं लोगोसे जोंनि हजम सक्तियाबो स्ट्रङैनो थायो, बारायो। आरो 10 नाम्बाराव दं जोंनि देहायाव खफ जाम जानायफोराबो जों फेनेल फिथाइखौ जाबाय थायोब्ला लासैनो बे जोबस्रांलाङो। 11 नाम्बाराव दङ जोंनि हाराफोराबो गोख्रोङैनो थायो। आरो 12 नाम्बाराव दं जोंनि थै सोदांनायाबो जथेस्थ' फेनेलखौ जाबाय थायोबा जोंनि देहाया मोजाङैनो थै सोदांनाय जायो आरो ब्लाड सार्कुलेसन जायो। 13थि नाम्बाराव दं जोंनि लिरथायाबो खम जायो। अब्ला नायदो लोगोफोर, गोबां गुन गोनां बे फिथाइया। नोंथांमोना सम जाबानो जाबाय आरो गावबा गावनि देहानि लाब खालामबानो जाबाय। नै लोगोफोर, आं दा फेनेल फिथाइखौ नोंथांमोननि सिगाङाव जानानै देखायनो। नै फेनेला बारा गिदिर जाद नङा, फिसा फिसा। नायनि माबायदि टेस्ट जायो। बिगुरखौबो जाजोब्बाय आं। गोथाव लोगोफोर, नोंथांमोना जाबानो जाबाय। आरो ओरैनोब्लाबो बिराद जोंनि देहानि थाखायनो मुलिखा, जादो लोगोफोर। आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै बेखिनि मेसेजखौनो होनानै आं दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। गोजोन्थों।